नोंथाङा गावनि आखाइजों फाहामथाय होनो हानायजों लोगोसे समाज सिबिनायनि गेजेरजों जिउ खुंनायनि राहा नागिरदों नामा? फिजियोथेरापि मोनसे गोदान मुगानि सावस्रि जोथोननि जिउ राहा जाय सोमावसारनाय बिगियाननि सायाव नोजोर होयो। फिजियोथेरापिस्टआ बेरामिफोरखौ मुलि एबा सार्जारि गैयालासे सानाय, पेरालाइसिस, जखम जानाय आरो बेंगुरा जानायनिफ्राय मोजां फारसे फैफिननायाव मदद खालामो। साइन्स कलेज क'क्राझारआ 2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय बेचेलर अफ फिजियोथेरापि बिफानाव मुं थिसननायखौ फोसावबाय। गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो थाखाय 12 थाखोआव केमिस्ट्रि, बाय'ल'जि आरो फिजिक्स आयदा लानानै उथ्रिसारनाय जानांगोन। 3 जुन 2026 आव जानो गोनां कमन एन्ट्रेन्स एग्जामिनेशननि गेजेरजों बिजाथिफोरखौ सायख'नाय जागोन आरो CEE आर'जलाइखौ जमा होनायनि जोबथा खालारा 12 मे। CEE अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय ssuhs.ac.in नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। बिब्दिब्ला गोबाव सम बारहोआजासे नोंथाङा दिनैनो एप्लाइ खालामदो आरो फिजियोथेरापिस्ट जानायनि सिमांखौ जाफुंसारहोनायाव आगान सुरदो। साइन्स कलेज क'क्राझाराव मुं थिसन आरो सावस्रि सिबिथायाव मोनसे बान्था गोनां जिउ राहा बानाय। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 7638024869 एबा 6000329945 आव फोनांजाब खालाम एबा www.sciencecollegekokrajhar.ac.in नि गेजेरजों आबुङै मिथिनानै ला।